Assistant Education Secretary Kusukau Epsu. Absuनिफ्राय फैबाय बिथाङा बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयेन जाबाय मानि थाखाय जादों बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनदों मानोना आङो इउपिएलनि गासैबो मावनायफोरखौ आङो मोजां मोनाखै बिनि थाखायनो आङो दिनैहाय इउपिएल नागारनानै बिपिएफ बेलायावहाय जयेन जादों दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोंहाय इउपिएलजों लोब्बा गैया होननानै माखासे समाव बुंबाय थायो नाथाय नोंथाङा दिनै माने एबसुआव थानानै थारैनो बे फरायसा आफादा एबसुआ इउपिएलजों सोमोन्दो गैमारामोन नामा सोमोन्दोआथ' खेंसालि दंमोन अब्लाबो आंथ' बिबानाव दङमोन ओमफ्राय बिबानाव दंब्लाबो आङो मावैया एसे गोबाव जाबाय आरो एसे आङो गोराबनाय बायदि जादों आंखौ लिंहरदोंमोन बिसोरो नाथाय आङो थाङैया एसे गोबाव जाबाय बोसोरसे 1 इयारानो जाबायमोन थाङैया आङो दा फैबाय थानाय समाव बिपिएफनि जानानै माबोरै खामानि मावलांनो सानो फैबाय थानाय समाव बिपिएफनि थाखाय आङो मोजां हाबाखौ मावलांनो सानदों आरो आङो बयजोंबो मोजां मावनानैहाय दैखायलांनो थाखाय आङो गोसोआवहाय सानदों BPF long live जय हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिटिसिआव खोमसिया साग्लोबसिगोन